no lamsogo hanya hai sini Maharaja Bir Bikram Malka Soitini Bakati Hasani Lukurungno sung tini hanya hai sopai kiaro tam hingke je thanai chala sung je bolong khoi galang khamane abataisa bolong sai phaijoka suto bolongnya ko hai pano je sung kok rija kuilawono bosor borumno tabo abono sungtai kiukliya bolong khoi na poriskar kai tonina hinai nai to main kok tangha tabo buskango sini 6 tariko Mahalaya jotono saimano অজরাও जों চিনি তিব্রাসা বসনি চন্তাই এবা খেবা পুরোহিত বনতইনে जों आरो पूजा खालायनानै हिनो वानसो दङ चिनि सुजाइतिनि बाखाखै अबन बागैने जों ताइसा किसा क्लीन खायना हिनो साफ सुथरा खालायना हिनो नहर फाइजाक तिनि अ जागाव हास्टेन लुगरनो हायनो कबगो चिनि सुजाइतिनि बाखाखै नरगो जदियो चिनि लगेव लगे रुइने चुबाचु खालायनानै बा चिनि बबगरा बसनि बरनि जे सिमालांनो इगुना हिनै गाहाम खालायना हिनो वानसो गए कुजुक सागाति हितलां हिनो वानसो गए नरगो फाइमानो लामसोगो हामबाय तै अबनि लगे लगे इनखा तबो मेन कगनखा जे चिनि 2018 गो बीजेपी तै आईपीएफटी जुगसरगा फाइमानि यागोलो चिनि बुबागारनि मंनो साकु साकाते सेतरांना हने बरबो चाइतुलाय दंगो अबन बागे हाइन हाइन बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगेबो तै सुदु असुकबायबो उन्याखो तबो मेन इनखा चिनि रय्यालिटी फैमिली बा बुबागारा समै सिमालां अरो जे बलंगुइ तमानि अबनो जदिबो चिनि बरम गोनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालाय मानि यागोलो बसिजाक जे जतुकु पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरनि बुसु फान्टं बरफ साइतगै नायने हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागाति हितलांनानै हिनै ताइ अबन लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमिनाय जाते अरो गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों तयार खायजाक बा जों लेटार सिजा चिनि बरम गोनां सार्जिसनो देवल माने यागो बकग रुजाक जतुकु पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा चाइतंनाय हिनै इनके अबनि यागोलो जों ताइसा चिनि हास्ते बसंगो कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल अफेयार डिपार्टमेन्ट अबंगा चिनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा चिनि तिब्रासा हामकारे नायकलफां अ बेटेकनि बारजा मानजांगा चिनि सार मेबर कुमार जमतिया बरम गोनां ब कग रुजाक बनो बकग जों साका कग रेखाजे ब अर हा रुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कतालबाबे पिसानानै हेनाय कारण खुतिरं जतो इको उंगि तंगायगा फांसन करिका जतो नरमनि खामायगा ब बसर बा सनामजा खावबो कुदुंमा बसर यागैनै प्राइमान यागरा वाति पाले मानो तंगायनाय अब ताइसा काइसानि जरो इको खायनाय चिनि सारावनो खुति सनामगान बागै ताइपरे बुसकांगो बाउन्डारि वाल र कागै तंगायना नायका गोसामंगिने अबनो ताइसा थिक खायनानै इनके ताइपरे अबनो दै रक्तसाइ तमाइका अबनो लेब्रिन खायना हारो जुना बागैनाय चिनि गरम गरम सात मेबर कुमार जमतिया बगसिजाक गसिना हारजाक बिनि साख्रि बुसु जति फान्थं बसु बसु खायनानै चाइतगै नायनि हिनै हायना हाय अबन बागैनो साचौना हायना हाय चिनि सुजाइतिनि बाखाखै लामसगो बा हामबाय जानगो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा चिनि सुजाइतिनि बाखाखै जों दिगो साइमा बागैना बर गसिना हारमान बागै हामबाय निगे ताइसा चिनि जत त खुति रिजाक ताइ मेन का चिनि महाराजा बीर बिक्रमनि मांथों बा सिमालां बिनि कुनु खुति रिजाक या चिनि त करि अबनो जों ताबो नायनाय वानसबै नायगा जे कायसा खुतु रिफानो जाते चिनि त खाइतनो नान बागै अबनोबो चिनि सुजाइतिनि बाखाखै जों नाजा ला पाइथाक जरावो जदिबो चिनि जे बुसखां दुर्गा पूजानि जरावो जे लाइटिं रिना हिनै जे जों कायसा सामुं बातां यागो नारगमानि अ नाहारमानि अ सामुंनो जदि बाय मिस्टेक कुनु कारणे चिनि हास्ते हापांबा स्टेट गभर्नमेन्ट चारि मालिया रनान मालिया हंगाबा चिनि सुजाइतिनि बाखाखै फानो जों अबनो 10 दिननि लाइटिं रिउइनाय जोंसा थाखाय तनिना हिनैनाय वानसकजा जे बसर बुरुनो अरो महालया बा दुर्गा पूजा दिनो आन्द्रा गुन्द्रा ngui tongo taklao bahai ke आन्द्रा गुन्द्रा नुगला नरजोतर फाइनाय फिमानो हर साल पुरा साल हर फानो साल हाइके न जों कुनु गैतनो ना बागै जों जायतो जतन हामबाय।